हेलो खुलुमबाय बिनिसिमबो राजा खुंगुर इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय आरो दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बयखौबो बरायबावबाय। दा दिनैहाय आङो माखासे जानाखि जोंनि बर'फोरनि गेजेराव जानाखि इउटुब चेनेलफोरनि गेजेराव जानाखि सिचुएशन जानानै दं बेफोरनि सोमोन्दै एसे फोरमायनो आखायाव लाबाय आं। नोंथांमोनहा गाज्रि दा मोनसै, मानो होनोब्ला आंनि जानाखि मेन चेनेलनि केटागरि बेनि आउट अफ सिलेबास जाबाय। एखमबा बिदिखौ सोफानांगौ बायद' जायो, मानो होनोब्ला दा इन्डिभिजुवेल क्रिएटरफोरा बर'फोरनियाव जोबोद खम। आरो खोथाया जाहैबाय मा जोंनि गेजेराव मानि थाखाय स्टेन्डार्ड फैयाखै, दा बेयो मेन खार'ना बिनि सोमोन्दै रायज्लायजोबगोन। इउटुबनिफ्रायनो आङो जायनाखि बुस्थुफोरखौ लाइफआव जायनाखि एक्सपिरियेन्स खालामबाय बेफोरखौ नोङो जेन'बा अबा टेक्सट बुकआव सोरबा मानसिनिफ्राय नों सोंबाबो गासिबो डिटेल्स नों एक्सपिरियेन्सखौ मालायनिफ्राय मोनजोबा। ओमफ्राय दा इउटुबनिफ्रायनो आङो अनेक बुस्थुखौ सोलोंबोबाय आरोना, जायनाखि बुस्थुखौ सोलोंबाय जेन'बा आगोल सिगाङाव आंबो सानोमोन जोंनि बर'फोरनि गेजेराव मानो दावराव दावसि जायो, ओमफ्राय जोंनि बर' मानसिफ्रा माबायदिमार। दा बैफोरबायदि बुस्थुफोरखौ आंबो आगोल जेबो मिथियामोन आं, दासो मिथिबाय आं बर'फोरनि साननाय हनाया माबायदि, जोंनि बर' मानसिफोरा बेसेबां गोजौआव दावखोखो, जोंनि बर' मानसिफोरा बेसेबां गोरों, बेसेबां रोङै दं। दा बेसेबां मानसिफोरा स्मार्टफन इउज खालामनानै जोंनि बर'फोरनि गेजेराव जायनाखि इउटुबा डेभेलप जाफैबाय जोंनि जायखि बर' रावजोंबाबो। दा बेफोरखौ आङो आगोल सिगाङाव बिराद रिसार्च खालामनांबाय आरोना, स्टाडि खालामबाय, ओमफ्राय दा आं बिनि एन्सारखौ मोनजोब्बाय। दा बेफोरखौ बुंनानै बारा लाब गैला, मानो होनोब्ला जों गावबागाव खामानियावसो फकास खालामनांगौ। दा खोथाया जाहैबाय मा भिउवार्स लोगो नोंथांमोन, दा जोंनि गेजेराव बर'फोरनि जायनाखि इउटुब चेनेलफोर दङ बेयो बांसिनानो स्टेन्डार्ड गैयैसो, माखासे ओरैनो जानला मोनलाजोबसो। दा बे जानला मोनलायाबो बोरै सोमजियो होनबा बेयो भिउवार्सफोरनि थाखायबो सोमजियो आरो कन्टेन्ट क्रिएटरफोरनि थाखायबो सोमजियो। बोरै जायो होनोब्ला जेन'बा आगोलनिखौ एसे रायलायनांगौ जायो नोंथांमोन। भिडिअआ बरिं जानो हागौ दे नोंथांमोना, खिथाखाबाय आं। ओमफ्राय मानो जायो होनबा आगोलनिफोरा बोरै जायो होनोब्ला, दा जेन'बा आगोल मोनसे समाव जोंनि गेजेराव जेन'बा इउटुबनि सोमोन्दै बांसिनानो मिथियामोन, ओमफ्राय दाबो माखासे मानसिफ्रा मिथिया। दा इउटुबखौ नों जेन'बा उन्दैबो नायो, गिदिरबो नायो, बिसोर बोराय बुरि गागि मानसिफोरबो नायो। दा बिदि नायो। दा गेजेर खन्दनिफ्राय जायनाखि इन्टारनेट इउज खालामदों बिसोरो माखासे बुस्थुखौ मोजां मिथिजोबा। ओमफ्राय दा बेफोरबायदिनि थाखाय नों बुजिहोनांगौबा जों मेन जायनाखि मानसिफोरा कन्टेन्ट क्रिएटर बिसोरसो जोङो मोजां जाग्रोनांगोन। दा जोंनि गेजेराव मोजां रोखोमनि कन्टेन्ट क्रिएटरफोरा गैया, जानला मोनला आबां जाबाङा बिराद दङ। ओमफ्राय दाना आबां जाबांखौनो भिउवार्स नोंथांमोना सापर्ट होयो। दा बिनि थाखायसो बै आबां जाबांफोरा दाउखोनो बोलो मोनो। दाउखोनो बोलो मोनो माने बिसोरखौ नोंथांमोनानो सापर्ट होयो, ओमफ्राय आरो बिसोरखौ नोंथांमोनानो बखिफिनो। दा बेखौ रावबो खालामा नोंथांमोन। दा भिउवार्स आरो कन्टेन्ट क्रिएटरफोरनि गेजेरावसो बियो मोनसे मोजां स्टेन्डार्ड जाबोनांगोन। दा नों भिउवार्सफोरखौ बुंनानै जेबो लाब गैया। दा भिउवार्सफ्राथ' नायगोन नों जेन'बा नोंनि चेनेला जुदि गोजौआव दावखोबानो नोंनि बुस्थुआ हाइलाइट जालांबाय थाखायो। दा मेन बुस्थुआ जाहैबाय कन्टेन्ट क्रिएटर। दा कन्टेन्ट क्रिएटरफोरासो नोंथांमोना जानला मोनला भिडिअखौ पाब्लिस खालामनाङा। इउटुबा बिराद गिदिर प्लेटफर्म दै, बियो जानला मोनला नङा। नों इउटुबा अनेक रोखोमनि बुस्थु, नों मोनसे फिसा बुस्थुनिफ्राय लानानै गिदिरसिम अनेक रोखोमनि नों सोलोंनो हागोन, नोङो अनेक रोखोमनि नों एन्टारटेनमेन्ट खालामनो हागोन। नोंनि गोसोखौ नों मा नांगौ, जेन'बा नों टिभियाव नों मा बुस्थुखौ नायो, दा बेफोरखौ नों जेन'बा आलदा केटागरिसनि नोङो इउटुबावबो मोनजोबगोन। बेयो जानला मोनला फिसा प्लेटफर्म नङा। नों लाइफनि जा बुस्थुखौ नों सोलोंनानै मोनो बे बुस्थुखौ नोङो बेयावनो सोलोंनो हाजोबगोन। नों जेन'बा माखासे बुस्थु बिराद, नों जेन'बा गिटार दामनो बिराद इन्टारेस्टेड, दा जेन'बा नों बिराद गान खननो गोसो, नोंहा जेन'बा सोलोंनायनि खाबु गैया, नों माखासे बेफोरनि सोलोंनानैबो नों राहा लानो मोनगोन। दा जेन'बा माखासे बुस्थुखौ नों मालायनाव जेन'बा सोंनोबो अनेक प्रब्लेम जायो। दा जेन'बा माबा जाबाय नोंनि लाइफआव, नों बोरै बेखौ प्रब्लेमखौ सल्भ खालामनो, दा बेफोराव नों गासिबो बुस्थुखौ मोनजोबगोन। ओरैनो जास्ट आं एगजाम्पल होनदों। दा जेन'बा सिम्पोल एग्जाम्पल जेन'बा मेकआपनि, दा जेन'बा ओरै बिदि मोखांखौ बोरै देलायनो, दा जेन'बा गस्लाफोरखौ बोरै गानबा हेन्डसाम नुयो, बोरै गानबा टिपटप नुयो। दा बेफोरल' नङा, नों जेन'बा अनेक रोखोमनि जेन'बा बाइकफोरखौ बोरै सालायो, गारिफोरखौ बोरै सालायो, नों अनेक रोखोमनि नों मा सोलोंनो लुबैयो, नों मा बुस्थुखौ नायनो गोसो, नों इउटुबाव गासिखौबो मोनजोबगोन। आरो बाहाय खुनु 2 नाम्बार जाया, गासिबो बुस्थुआनो रियेल जोब। ओमफ्राय बाहाय इउटुबाव माखासे 2 नाम्बार मानसि थायो, बेफोरखौ नोंथांमोना नायबानो थाल मोनखायो। दा बिनि थाखायनो इउटुबा जानला मोनला फिसा प्लेटफर्म नङा। दा बाहाय भिउवार्स आरो कन्टेन्ट क्रिएटरफोरनि मोननैनि गेजेरावसो सोलियो। दा जोंनि बर'फोरनि गेजेराव आं बुंसै, दा जोंनि बर'फोरनि गेजेराव माखासे मानसिफोरा ओरैबायदि दङ, माने सानसेनो जोंनि भिडिअ आपल'ड खालामनानै गाबोननो माहाजोन दानो सुबुंफोरनो बिल्डिं लुनो बेबायदि सानो। इउटुबा बेबायदि नङा रायजो राजा नोंथांमोन। एथ' खस्थ' खालामबाय, दिनैसिम इउटुबनि आर्निंसआ 50,000 जायाखै आंनिया, साननानै नाय। दा बेखौनो बुंनो लुबैयो, नोंथांमोना जायनाखि कन्टेन्ट क्रिएटरफोर आरो भिउवार्स लोगो नोंथांमोनखौबो आं बुंनो लुबैयो,
जायनाखि आबां जाबां भिडिअसफोर आपल'ड खालामला बायनो मोना। नोंथांमोना जायनाखि इउटिउबनि सोमोन्दै मोजाङै मिथिगौ दा बैफोर नोंथांमोना जानला मोनला भिडिअसफोरखौ आपल'ड खालामनो नाङा। इउटिउबाव उन्दैबो नायो गिदिरबो नायो अनेक रोखोमनि मानसिफोर नायो। दा आरो भिउवार्सफोरनिसिम आं नोंथांमोनखौ बेखौनो होननो लुबैदों बेयो जाहैबाय नोंथांमोना माखौ नायनानै साबस्क्राइब खालामो। दा साबस्क्राइब खालामनायाबो नोंथांमोना जानला मोनला भिडिअ आपल'ड खालामग्राफोरनिखौ नोंथांमोना साबस्क्राइब खालामनो नाङा। दा बेनिफ्रायसो सोमजियो जोंनि गेजेराव जानला मोनला आल्टु फाल्टु कन्टेन्ट क्रिएटर सोमजिनाया। फाल्टु भिडिअखौ नोंथांमोना जेन'बा अबेबा हमजादलाबायनाय बेखौ आपल'ड खालामलाबायोमोन ना इउटुबाव बिराद स्टेन्डार्ड माबासो बियो। दा बेखौ जुदि जायनाखि बिदि आपल'ड खालामलाबायो बेखौ नोंथांमोना सापर्टसो होयो। जोंनि गेजेर मानसिफ्रा बिदि खालामबाथाय साबस्क्राइबार बारायबाय बेना बिदिसो मा होनबावनो। दा बियो नोंथांमोननिफ्रायबो सोमजियो। ओमफ्राय बिनिफ्राय दा नोंथांमोनखौ बुंनानै लाब गैया। जायनाखि मानसिफ्रा इउटिउबनि सोमोन्दै मिथिगौ नोंथांमोना मोजाङै मिथिजोबनानैसो खामानिखौ मावनांगौ। दिनै नोङो जेन'बा दिवाली टाइमाव दिनै नोङो एटम बायदिसिना क्रेकार्सफोर फाननानै सानसेनो नोङो माहाजोन जानाया एखमबा सानसेल' जाफ्लाङो। ओमफ्राय नों गाबोन दिवालीनि उनावहाय नों मा फाननानै जानो नों सानसेल' फाननो हागोन नों बिदि माबाखौ एटम बायदिसिनाखौ नों टाइमावल' मोनसे सिजनाव। ओमफ्राय समफोर माखौ फाननानै जानो नोंलाय ओमफ्राय मास मोनसे उनाव माखौ फाननानै जानो नोंलाय दिवाली नङै टाइमावथ' रावबो बायनाय नङा नोंनि क्रेकार्सफोरखौ। दा बेबायदिनो ओमफ्राय आङो बारा गोबाव बुंनो थांला नोंथांमोन भिडिअखौ नायनानै गाज्रि दामोनसै। मानो होनोब्ला आउट अफ सिलेबाससो दिनैनिया आंनि जायनाखि केटागरिसनि बिदिजों जेबो सोमोन्दो गैया। ओमफ्राय बिनि थाखायनो आं नोंथांमोनखौ बुंनो लुबैयो दा आंनि चेनेलखौ उन्दैफोरबो नायो गिदिरफोरबो नायो हिसाबै दा नोंथांमोनाबो जानला मोनला चेनेलखौ साबस्क्राइब खालामलाबायनो जायनाखि भिडिअखौ साबस्क्राइब खालामनायनि सिगां नोंथाङा बिनि चेनेलाव हाबनानै नायग्रोनांगौ बे चेनेला बे मानसिनि नंगौना नङा। मालायनि जानला मोनला भिडिअसफोरखौ आपल'ड खालामलाबासिनो नामा, सोरनिबा मिउजिक भिडिअसखौसो आपल'ड खालामफिनलाबायो नामा, सोरनिबा अबेबा गानफोरखौसो आपल'ड खालामफिनलाबायो नामा, बेबायदिखौ नोंथांमोना सिङाव हाबनानै नायजोबदो। जुदि बे मानसिया नंगौ जेन'बा गावनिनो बुस्थुजोब दा बैफोरखौ नायजोबनानैसो नोंथांमोनाबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनांगौ। दा जोंनि गेजेराव बर' भिउवार्सफ्रा गोबां बांनो हमबाय। दा बांनायाथ' बांबाय नायग्राफ्रा गोबां जाबाय। दा जायनाखि भिडिअसखौ पाब्लिस खालामदों बिसोरसो मोजां रोखोमनि जानो हायाखै जोंनि गेजेराव। दा बिनि थाखायनो आं रिकुवेस्ट खालामो नोंथांमोनखौ आबां जाबां भिडिअसफोरखौ आपल'ड खालामनाङा। आरो मोनसेया जाहैबाय नोंथांमोना इउटिउबखौ मोजां इउटिलाइज खालामनो रोङाखै आरो जानला मोनला नोंथांमोना हेड स्पिच होनो नाङा दै। इउटिउबा बिदि जानला मोनला नङा। नोङो सोरखौबा गाज्रि बुंनानै माबा बुंनानै साबस्क्राइबार बारायनाय बेबायदि नङा। दा आं दिनैनि भिडिअखौ बारा गोबाव बुंनो थांला। दिनैनि भिडिअखौ बाहायनो फोजोबनोसै। नोंथाङा जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो आरो नोंथाङा जुदि आंनि चेनेलाव दिनैसो फार्स्ट टाइम फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो। साबस्क्राइब खालामखानायबा जेबो खालामनाङा लाइकल' होदो आरो दिनैनि भिडिअखौ आं बाहायनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों मोननिसिमबो। माबाफोर गोरोन्थि बुंफ्लांदोंबा निमाहा होनांगोन।